खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउटुब चेनेलाव लोगोसेनो नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। BPF पार्टीनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां, मानो होनोब्ला BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPFनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बरगयारिया BPF दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि लाइजाम गथायबाय। BTCनि इलेक्सन खाथि सौफैनाय समाव बेबायदि मोनसे पार्टीनि बिबान गोनां लिडारा ओंखारोब्ला पार्टीनि सायाव जोबोद गोहोम खोख्लैयो। BPF दोलोनिफ्राय बिबानगिरि लिडारफोरानो सासेनि उनाव सासे ओंखारलांनाया गोबां सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला खाम्फा बरगयारिया BJP दोलोआव हाबनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोनांथार फोसावलाय अनसुला बसुमतारिया गावनि आंगो बिसि आरो फिसायखौ गारनानै हांमा बसुमतारि मुंनि हाबा जाखांनाय आइजोखौ लानानै खारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्ला हाग्राजुलि ओनसोलनि सिङाव थानाय अनसायपुर गामिनि थागिबि अनसुला बसुमतारिया गावनि आंगो बिसि आरो फिसाफोरखौ गारनानै गामि सेनिनो हाबा जाखांनाय आइजो हांमा बसुमतारिखौ लाना खारनाया 6 बोसोरनिबो बारा जालांबाय आरो लोगोसेनो न'खरनि सुबुंफोरा अनसुला बसुमतारिखौ गोबां जायगायाव नागिरदोंमोनब्लाबो नागिरना मोननाय जायाखै, जायनि थाखाय दा अनसुला बसुमतारिनि असे बिसि सुमुत्रा बसुमतारि गावनि फिसायखौ नागिरनो थाखाय बयबो बर' रायजो राजाफोरनि मदद हास्थायदों। बेनिखायनो बे सावगारियाव नुनाय अनसुला बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। नोंथांमोना पलिटिक्स लिडारफोरखौ निउज मिडिया बायदिफोरनि गेजेरजों अन्थाइ खाम्बा गायसननायखौ नुयो नङा होमब्ला? बेखौ लानानै गोबां सुबुंफोरनि गोसोआव बे सोंथिया जाखांनो हागौ, जोंनि लिडारफोरा एसेबां अन्थाइ खाम्बा गायसनो, बेनि खामानिफोरखौ मावफुंजोबगोन ना मावफुंजोबा होननानै, ना ओरैनो नामावल' अन्थाइ खाम्बा गायसनो? बेखौ लानानैनो दिनै ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ'आ गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोनदों, जेराव जोंनि BTCनि गिदिर गिदिर लिडारफोरानो थांनाय बोसोरावनो बे अन्थाइ खाम्बाखौ गायसननाय जादोंमोन, नाथाय दिनैसिम बे खामानिखौ मावफुंनायखौ नुनो मोनाखै।